खुलुमबाय बयखौबो जोंनि रेजिमेल चेनेलाव फिनसे बरनायाव होनो सानबाय ओमफ्राय आं दायो नायरें सार नायदो माने फिसाजो ओरैबायदि डिस्टार्ब खालामनांगोन माने खस्थ' जाथारो आंनि भिडिअ खालामनायाव आं दा नायरें जानायखौ नोंथांमोननि एसे देखायनोसै आरो आं नायरेंखौ जानायनिबो कारन दङ आं मानि थाखाय जादो नोंथांमोना एसे नायलांजोबजासिम होनबानो मिन्थिगोन आं मानि थाखाय जादो नायरेंखौ थ' बिदिब्ला भिडिअ स्टार्ट खालामनोसै आं नायरेंखौ माने लेमना लाग्रोनोसै सुना लानोसै मोजां साबायले आं दायो नै नायरें जानो नायदो नायरें नोंथांमोननि एसे देखायलायनोसै लोगोसेनो बानलु संख्रि लाखाबाय आङो ओमफ्राय दा आं बेखौ लेमग्रोना लानोसै बानलुखौ सिफ्लेग्रोना लानोसै आङो दायो ओमफ्राय बानलुखौ बारा जानो हाया मानोना उदै गाज्रि जादों नालाय ओंखायनो एसे थाइनैल' होना जानोसै आङो Yummy. Kita nua. Ila. ओरैबायदि गोसा अखा नै आं दायो गोजौआवसो खारबोलायबाय फिसाजोआ बिराद दिगदार खालामबाय थायो गाहायाव जाबा सान्दुं गोसा दुंबासो जानो गोथाव जायो मालाय नायरेङा आंहा दा उदैनि थाखायनो जानांबाय नालाय ओंखायनो अखा हाबाबो जानांबाय आरो जि खस्थ' भिडिअ खालामनो केमेराखौ बहा दोननो मानो जायो गुबुनफोरालाय बोरै जानाय भिडिअ खालामनो हायोलै आंना हाथारा माथो लोगोफोर आं नारेंखौ दायो जाखांबायानो जाखांनानै आखाइ साखाइ सुनानै थाबाय माने थाब जानो गोनां जायो आरो फिसाजोनानै फिसा बिराद दिगदारथार माने बानलुफोरखौ दांना होनो नायबाय थायो आलु जानानै सिगाङावबो खनसे बिराद गावखांबाय बियो ओमफ्राय दा ओंखायनो माने गासै खामानिखौनो एसे थाब खालामनो गोनां जायो आरो दा बिदिनो जि हाखादावरा हाबाय माबाय बेयाव लांलाय हाबाय ओमफ्राय बेयाव लांलाय बिदिनो जानो गोनां जायो आरो माने मोनसे खामानिखौ मोनसे टाइम मावजोबनो हाया मोनसे जायगायाव मावजोबनो हाया बेबायदि जायो आरो उन्दै गोनांफोरा अखायाबो ओरैबायदि हाखाबाय माने बिराद हिंसा आरो आं नायरें जानो लानायखाय आं लादोबो माने अखाया हानाबो होखाबाय आरो ओरैबायदि अखा हादों दा जि गोसाखा अखाखौ देखायनो र' ओरैबायदि अखा गोसा हादों नै आयु अखाबो बारबो फैलाजोबदों अखा हाबाबो नारेंखौ जाबाय आरो ने माने जाथारनांगौ बिदि बायदि मोनना लादों माने आङो आयु ओरैबायदि आं सोरनिथिं मा जादों जेरै थांनाय हराव मा जाफ्लांना लाखो जाना लानानै
खालि टयलेट ओरैबायदि टयलेटाव थांबाय थानांबायना ओमफ्राय आथिखालावथ' मैगंफोराबो बिराद हासार माबा माबि मुलि सुलि होयो नालाय एखनबा माबाफोर मैगंफोराव एसे बाराफोर माबा मोनजाफ्लांबाय खोमा ओरैबायदि उदै गाज्रि जाजोब्बाय जोंहा साथामबो बिमा बिफा साथामबो ओमफ्राय टयलेटाव थांबाय थानांबाय हरफोरावबो एथा दुथा तिनथा बिदिनो सिखारनानै टयलेटाव थांबाय थानांदों ओंखायनो माने गिलायलांबाय आङो ओमफ्राय मुलि सुलि बायदिसिनाफोर मोनजाबायदोंबा एसे मोखैफोर जाना होयोबा एसे दाननो थांगोन खोमा साननानै माने नारेंखौ अखा हाबाबो जाना होबाय आरो आङो उदैखौनो मोजां मोनथाराखै ओरैबायदि बोरैबा मोनबाय थादो ओंखायनो जाबाय आङो ओमफ्राय फिसाजोखौ एसे जाहोबाय फिसाजोआबो बेसारा अन्थावथावनो आंथ' ओरैबायदि गिदोंसोमोन माने हरनि गेजेरावनो बेबायदि जानानै सानदोंना जोङो साथामबो बे हराव जायोबा एसे गिनाय मोनोना माबा जागोन माबा थागोन हरावबा गिनाय मोनथाङो जि गिदिंमोन ओमफ्राय फुं सोरांबाय माबाय सोरांनायजों एसे हामनाय थेवबो माने देहाखौ मोजां मोनथाराखै ओंखायनो नारेंखौनो एसे जाना होनोसै होननानै जाबाय आरो आं मोखै जायोबा एसे मोजां मोनबाय खोमा साननानै जि सेलायखायोनो मोजां दिनै मा जादों मामि बुट जादों ओमफ्रायथ' हासबेन्डआबो न'आव सफैथ'वाखै नालाय बिबो बोरै जादों अबस्थाया मिथिथ'वा एसे मोजां मोनबाय होननानै बुंदों ओमफ्राय आंखौ सोंदोंमोन नोंना बोरै जाना दङ होननानै ओमफ्राय आंनाथ' टयलेटाव थांनाया खारग'बाय थांनाङाबो जासिगोन खिन्थु देहायानो मोजां मोनथाराखै बोरैबा जाबाय थादों गिलासो लाबाय मोनो माने ओरैबायदि उदै सिङावबा मा जाहैजोबखो बिदि माबा माबि सानफ्लांलायलाङो बिनि थाखायनो आं डाइरेक्ट जादों लाइनबो गैया अखा हादोंना एकदम मोलेले बेटारा गासै बाल्दाव कानेक्सन गैजोबाना एकदम मोलेले जादों बोरैबानो लोगोफोर आङो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो सेयार खालामनो नागिरदों बेनो जाहैबाय आंनि माबाया एकदम ओरैबायदि खमायदोंना इउटुबनि वाच टाइमा ओरैबायदि खमायलांगासिनो दङ एक्सुवेलि आंथ' भिडिअखौ होयिया बिराद मास मोनथाम मोनब्रै मोनबा जालाङो ओमफ्राय मास मोनथाम मोनब्रैनि उनावबो मोनसे होलायबाय मोनसे होनानै थाथ'लायबाय बिदि जाबाय थायो ओमफ्राय भिडिअआनो बिराद खम जायो आंना ओंखायनो माने वाच टाइमा दा 1 इयारनि बारबाय नालाय 1 इयार बारबाय ओंखायनो माने दा खमायनानै सानफ्रोमबो खमायलांगासिनो दङ ओमफ्राय इसेल' टाइम नालाय ओंखायनो माने सानफा एफा जोबलांथारनाय बायदि जादों आरो ओमफ्राय गोसोखौ एसे दुखुबो मोनदों मानो होनबा सिगाङाव आङो फिसाजोनि मेम'रिनि थाखायल' बिदि होननानै जेबो माने केयार खालामामोन बेफोरखौ भिडिअ बा वाच टाइम जि जायो जाथों आंहा मोनसे मेम'रिनि थाखाय होनो मोनबानो जागोन मागोन बिदि सानखाङोमोन आरो ओमफ्राय दा उनावहाय एसे जेनोखि वाच टाइमफोरा एसे बुरजा जालाङो बुरजाथ' नङा जेनेबा एसे बारायलाङो आरो होमबानिया दा साननाय जालांबाय आरो दा माबा नङाबा माबा मोनसेथ' जालांगासिनो दङ दा बिनि गेजेराव जुदि लस जायोबाथ' एसे बोरैबा मोनखागोन ना लोगोफोर दा आंनाबो बिदिनो जादों आरो माबा नङा माबा लाब जायाखै होनबाबो एसे माबा मोनसे जालांदों दा बे बुस्थुआनो जुदि एसे खमायलांबाय थायोबा माइनास जालांबाय थायोबा दाथ' माबा मोनसेथ' मोनखागोन गोसोआव थिग बेबायदिनो जानानै दङ माने आंहाबो भिडिअ ओंखायनो सानोबो एखनबा एसे रेगुलार भिडिअ होबाय थानो नामा सानो ओमफ्राय मा होनो गथ'खौ लानानै जेबो मबाइल लानानै भिडिअ खालामनो हाया मोजां बाथ्रा साननो हाया ओमफ्राय मोजां फुटेज लाबोनो हाया बा बहाबा थांनो हाया ओरैबायदि खस्थ' माने जेसेबांनो मबाइलजों थायो गथ'आ ओरैबायदि माने खस्थ' मोनो ओमफ्राय खस्थ' खालामो बिसोरबो गाबला गाबलि जाबाय थायो माने मबाइल लायोबा गथ'खौ बांद्राय केयार खालामनायखौ जाफ्लाङा मबाइल लायाबा हले एसे गेलेबाय थायो बिबो मबाइल जुदि नायनानै देखायखाबाथाय बियो माने बिबो मबाइलखौ लानो लुबैयो आरो ओंखायनो जायफोर गोदान इउटुबार बा ब्लगारफोर नोंथांमोना सानफ्रोमबो भिउस फै भिडिअखौ हगारबाय थानो हायोबा एसे मोजां जायो आरो ओमफ्राय आंनाबो बिदिनो भिउसआथ' फैखाया थेवबो आं मेम'रिनि थाखायसो बानायखायोमोन ओमफ्राय बिनि गेजेरावबो जुदि एसे जिखिना माबा मोनसे जालांदोंमोन बेखिनियाबो गैला जानो थांगासिनो दङ दा आंनिया जिहेथु मोनसे बोसोरसेयाव जायखिजाया मोनसे सम होनाय थायो बे समनिखिनियाव माखासे घन्टाखौ जुदि बानायनानै लानो हायाबा मोनखांलांनाय माखासे घन्टायाबो जोबनानै थाङो बेखौ बयबो मिथिखायो बा सोरबाया मिथियाबो जानो हागौ
बेखिनियानोमोन आंनि दिनैनि भिडिअ आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय